27 जानुवारि खालि गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बानजायनाय मोनसे हाबाफारियाव 246 सो उग्रपतिफोरा गावसोरखौ हिमन्त बिश्व शर्मानि सेराव गथायदों। गावसोरखौ गथायनाय उदखारि हानजाया जादों इउनाइटेड गरखा पिपल्स आरो तिवा लिबारेशन आर्मी। 169 इउनाइटेड गरखा पिपल्सनि उग्रपतिफोरा गावसोरखौ गथायदों। बिसोरो आसामनि क'क्राझार, चिरां, बाक्सा, बिश्वनाथ, बङाइगाव, कामरुप, तिनिसुकिया, धेमाजि, उदालगुरि आरो सनितपुर जिल्लानि थागिबिमोन। हाबाफारियाव 277 था रोखोमनि सिलाइ, बम आरो 720 राउन्ड गुलि मोन्नैबो हानजाया सरकारनि आखायाव गथायदों। इउनाइटेड गरखा पिपल्स अर्गानाइजेशना 217 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो बियो क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो बिश्वनाथआव बांसिन एक्टिभमोन आरो TLA आ 214 आव गायसनजादोंमोन आरो बियो गाहायै आसामनि नगाव, मरिगाव आरो कार्बि आंलंआव बांसिन एक्टिभमोन। लोगोसे RNLF नि 28 सोद्रोमा, ADF नि 61, MLA नि 41, NLFB नि 303 आरो UPRF नि 28 सोद्रोमानो रिहेबिलिटेसननि थाखाय 1.5 लाख रां सरकारा गथायनाय जादों।